चिरां जिल्लानि खुंग्रिं बिसिडिसिनि सिङाव थानाय मारुफारा गामिनि केशव बसुमतारिया गावनि नखर खुंलांनायाव एसेब्लाबो रेहाय मोनगोननि मिजिंजों गुवाहाटी नोगोराव खामानि मावनो थाहैदोंमोन। फुंनि समाव गावनि मावखुलिसिम थांबाय थानाय समावनो गंसे पान्जाबनि ट्राकआ केशव बसुमतारिखौ सौख्रांफैनानै गाज्रि रोखोमै जोखोम खालामनायलाय गोबां रां खरसा खालामनानै देहाखौ फाहामथाय लाबाय थादोंमोनब्लाबो दिनैसिम केशवनि देहा हालोदा मोजाङाव फैयाखै, बिसिनायावनो गोग्लैसोनानै थानो गोनां जानानै दङ। बेनिखायनो राहा गोथे जानानै केशव बसुमतारि आरो बिनि बिमाया सरकार आरो अनफावरि रायजो राजाफोरनिफ्राय अनसुंथाइ हास्थायदों। सोरबाफोर अनफावरि गोसोनि सुबुंफोरा अनसुंथाइ हरनो गोसो जायोब्ला स्क्रिनाव होनाय एकाउन्ट नम्बराव हरनो हागोन होननानै दुखुथिया नखरनिफ्राय खावलायहरदों। लोगोसे नखरनि सोद्रोमाजों जगाजग लानो थाखाय 7896165262 मबाइल नम्बराव कल खालामनो हागोन। आंथ' दा जोबोद खस्थ'आव दङ। दा आथिंखौ दिखांनो हाया आरो गसंनो हाया। खुनुरुखुम एसे जिरायनो हायो, जिरायनायावबो नाबथानानैसो होनांगौ। मानसिफोर नाबथाबासो आं जिरायनो हायो दा आरो आंनि पेसाबनि नालायानो जनानै दं। बेयो लिक जानानै दं। दा बेखौ अपारेसन खालामनो थाखाय बिराद प्रब्लेम जानानै दं आरो दा राहायानो गैया जानानै दं। गुवाहाटियाव थायोमोन, गुवाहाटियावनो आं खामानि मावनानै जायोमोन आरो ओंखाम जाखांनानै फुंनि 8था टाइमाव आङो डिउटिनि टाइमाव लामाजों फैबाय थानाय समावनो आंखौ कथाबारि, गुवाहाटि कथाबारि होननाय जायगायाव गंसे पान्जाबनि ट्राकआ एक्सिडेन्ट खालामो आरो। गारि माबाफोरखौ मोनासै हमनो? गारिखौ मानसिफोरा मबाइलजों खेबनानै लाखिदोंमोन। दा मबाइलजों खेबनानै लाखिनायलाय ओमफ्राय थानायाव पुलिसफोराबो गारिखौ दोनहैदोंमोन। दा जोंबो मिथिनानै जोंनि मानसिफोरा केस सालायबाय थादोंमोन आरो उकिल हमनानै। दासिम बेनि रांखौ मोननाय जायाखै आंखौ अपारेसन खालामनो थाखाय। दाथ' एडभान्स रां नांग्रोगौ जानानै फैदोंमोन, दा गैया आरो। नोंथाङा बुंबाय जे नोंथांनि बै हासुग्रानि नालाया जनानै दङ। स' नोंथाङा बुंदों फाहामफिननायनि थाखाय रांनि मदद नांगौ होननानै। नों जोंनि बिटिआर खुंथाइ सोरखारनियाव माबा मोनसे खावलायगोन नामा रांनि मदद, बा जोंनि बिटिआरनि रायजो राजाफोरनियाव? औ, आंनि जोंनि बिटिआरनि एमएलए आरो गेदेर गोलाव सारमोनखौ आखाइ खबजबनानै खुलुमहरो जाहाथे आंनि देहाया बेमार नङा, गंसे गारिजों एक्सिडेन्ट जानायसो। आं फाहामथाय मोनोबा थाबैनो हामगोन होननानै आंनि जिउखौ आं आसा खालामो। बेनिखायनो आं सारमोननिफ्राय अनसुंथाइ जुदि मोनोब्ला, आंनि देहाखौ फाहामथाय होनो हायोब्ला आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोद साबायखर थागौमोन आरो अरायसम इसोरनाव आरज गाबनानै जाहाथे इसोरा सारमोननो बोर सारस्रियो बेखौनो आसा खालामो। आरो रायजो राजाफोरखौ मदद खालामनो खावलायगोन नामा नों जा हायो गरसेखौ? रायजो राजाफ्राबो आंखौ जुदि मदद खालामनो हायोबा आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोद साबायखर होगोन। अरायबो गावनि हारि होननानै, मानसि माहारि होननानै जुदि अननाय होयोब्ला, आंनि जिउखौ रैखाथि खालामनानै लाखियोब्ला आंनिफ्राय जोबोद साबायखर थागोन आरो बेखौनो आङो बुङो। फाहामथाय लाग्रासो नालाय 10-11 लाख थांबाय होननानै आइमोनहा बुंदों आरो दा बेबो 10-11 लाखआबो गुवाहाटिनिफ्राय 2 लाख उकिला एडभान्स होदों बेसरा, बेबो अननानै सारा। दा माखासेखौ आइया दाहार लादोंमोन, 5 लाखसो 7-8 लाखसो 7 लाखसो 5 लाखसो बिदि दाहार जाबाय आरो होनना बुंदों। दा आइया माखासे गावनि 2 लाखसो बिदिनो जमा खालामबाय माबा माबि फाननानै, बेजोंनो आंखौ फाहामथाय होदोंमोन आरो। बबे हस्पिटालाव लांनाय जादोंमोन? फार्स्ट टाइम आंखौ क्रिटिकेल मेडिकेलाव, प्राइभेट मेडिकेलाव लांदोंमोन लख्रायाव। दा बेयाव फाहामथाय होबाय थानायाव रांनि आंखाल जानायाव बेनिफ्राय रिलिज खालामनानै आंखौ सरकारनि जिएमसि मेडिकेलाव होनाय जादोंमोन आरो। दा माबायदि देहाया? दा देहाया ओरैनो आथिंफोरा एसे मोजां मोनहांबाय आगोलनिफ्राय, जाजेननायनिफ्राय आगोलनिफ्राय एसे साबसिनाव दङ आं। दा जानायबो हायो, रायलायनोबो हायो। दा माथ्र' आंना पेसाबनि नालाया जनानै दं, माखासे आथिंफोरा सायो। बे सानाय आरो बै पेसाबनि नाला अपारेसन खालामबानो आंनि देहाया मोजां जागोन आरो।
दा बेखौ फाहामथाय लानायाव 5 लाखसो रां नांगौ जानानै फैदों दा बे राङानो गैया जानानै दं बाबु दा आङो अमा दाउ गासिबो जिखिनि दं आंनि न'खराव बेखिनिखौ आं फाननानै आङो आंनि फिसाखौ आं फाहामथाय खालामबाय दा बे आंनियावथ' जेबो गैया आरो हा हु जेबो गैखाया आंहा बेखिनि दङ आङो ओरैनो दखानजों खुनुमथे जानायसो दखान फिसा दं ओमफ्राय बे हायाबो आङो अमा दाउ लानानै ओरैनो जिख्लाबसे हा ओरैनो आधा बिगानि जखौ आङो बायनानै लाबाय ओमफ्राय बे फिसाखौ आङो खस्थ' मस्थ' बे फाहामथाय खालामबाय ओमफ्राय दा आंनाव जेबो राहायानो गैला फानथावथाव माल आं बिटिआर सरखार गोदाननिफ्राय आंखौ अनसुंथाइ मोनजानो लुबैयो आरो आङो दा रिनाबो 7 लाख दं आरो बेखिनिखौ आङो सोर सुख'गोन बिदि सिन्था खालामनानैनो आंनि देहा सोलेरा बिदिनो दुखुआव फैयो आरो दा बै एक्सिडेन्ट जानाय बेक्तिया माबायदि अबस्थायाव दङ बिनि देहानि हालोदा अबस्थायाथ' बियो दा फिसाबावबो आलौवो आरो गिसिब सिबाबा दोननो हाया जोबोर खस्थ' नांथावथाव आरो हरनि समाव उन्दुनो मोना दा गथ'खौ माब्रै नायनो आङो सिन्था खालामनानै आङो दुखुआव गोलैसोनानै दङ आरो दा माजों नायगोन माजों मागोन आङो जाथि खुरमानाव आङो बिबाय गाबबाय खालामगासिनो आरो बिटिआर सरखार गोदानावबो आङो आर'ज गाबगासिनो दा गासिबो मा सानलायो मा दोनलायो आं बेखौबो मिथिनो मोनला थारमाने फैजानो लुबैयो आङो सारमोनखौबो नायफैजानो लुबैयो दा सारमोनहाबो आंनि न'सिम खोनादोंना खोनायाखै आं खोनादों बायदि मोनदों आं फैजानोबो लुबैदों सारमोनखौ आंनि न'खराव फिसाफ्राबो गासिबो बहर सोनो हाजोबनाय गैयाबाबो 8 9जनसो दङ गासिबो सोजोबो आरो आइ बुरिबो दङ आं बिसोरखौ जाहोनो थाखायनो खस्थ' खालामनांगौ उफाय गैया आरो आंनाबो बोराया जौ फाग्ला माथो खालामनो खामायनोबो रोङा दामायनोबो रोङा खालि आंल' खस्थ' खालामनाय जायो आरो आंनि फिसाया गुवाहाटियाव मावहैयोमोन गुवाहाटियावबो बिदिनो जोंनि बे आहमगाव बे सेन्ट्रेल बाथौआव आंनि फिसायाबो एसे एला हेफाजाब खालामोमोन आरो गुरुफोरनि बोसोन लानानै खामानिखौ मावोमोन दा मा खालामनो बे लक बन्द समावनो गाव कम्पानियाव खामानि मावनो होननानै थांनायाव ट्राकआ सौनानै गालांखो ना माखो आंबो मिथिया आङो बाबुआबो गोजान आंबो गोजान जाबाय आङो गामियाव बाबुआ बे गुवाहाटियाव थानाय जाबायना माथो खालामनो आंबो नुवासै बेनिफ्राय एक्सिडेन्ट जाबाय होननाय खोनानायखाय आं थांबाय आरो बेनिफ्राय दा सेन्ट्रेल बाथौआव थानायनि गेजेराव मोजाङानो जाबोगासिनो दंमोन फिसायाबो खामायोमोन आंबो खामायोमोन दा उफाय गैया मा खालामनो बेखौ फाहामथाय खालामनोनो दा जेबो राहायानो गैला आंहा आं माजों नायगोन उफाय गैया दा बिटिआर सरखार गोदाननिफ्राय आं लुबैयो आरो सारमोननिफ्राय आंनि बे न'खरखौ नाहरनो थाखाय आङो आर'ज गाबो आरो सारमोनखौ आंनि न'खरखौ नायफैयोबा आरो आंनि फिसाखौ नायफैयोबा आंनियावबो गोजोननाय थागौमोन आरो आंबो मोजां मोनगौमोन